खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिटिसि सोरखारनि एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव मैया गोनांथार थांखि आजावदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सोरखारनि गेदेर थांखि बिटिसि हाबग्रा दरखं गायसनगोन। एबसु बिएलटि एनडिबिनि नेरसोन महरै बिसमुरियाव 400 बिगानिबो गोबां हायाव ग्रिनफिल्ड लुगोन। सागानगिरि आफाद महरै बे मोनथाम आफादनि नेरसोन गायसनगोन। बे थांखिखौ रोखायै फोसावनानै होदों। थांनाय सानखालि इसि जथुमाव आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया मख'जाथावदि सनिबारखालि एबा मैया बिटिसि सेक्रेटारियेट कनफारेन्स नब्लाङाव जानाय मावफुं आफादनि जथुमायाव बेफोर थांखिखौ लानाय जायो। बे खेबाव बिटिसि सेक्रेटारिनि गाहाय दरखंखौबो गोदानै लुफुंनो गनायथि होयो। मेलनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावोदि गोदानै लुफुंजानाय सेक्रेटारि गेटआव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि बड' लिबारेशन टाइगार्स फर्स थामहिनबा बिएलटिनि आरो एनडिबिनि थान्दै नेरसोनफोरखौ सोफादेरनाय जागोन, जायनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दाफुंनो हादोंमोन। मैया महाराष्ट्र रायजोनि मनवाड पार्बनि लामानि सेर सेर कल्हा ओनसोलाव थानाय हनुमान मन्दिर लुबाय थानाय उखुम गोग्लैनायनि जाहोनाव साद' सिबियारिफ्रा जिउ गोमानायनि खौरां मोननाय जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। मन्दिराव अन्थाइनि राजमिस्ट्रि बाहायनायजों लोब्बा थानाय मन्डापाम लुफुंनाय खामानिनि गेजेरावनो मैया मन्दिराव सिबियारिफ्रा गोबां थुबुर जानानै फुजा खालामनो थाखाय थुबुर जादोंमोन, नाथाय हरखाबै मन्डापमनि मोनसे बाहागो अन्थाइफोरा गोग्लैसिनदोंमोन, जायनि जाहोनाव गोग्लैसिननायाव होसिनजानानै साद' सिबियारिफ्रा जिउ गोमायो। थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होनना साननाय जादों, जेराव गोबां सिबियारिफ्रा जोखोम जानायनि जाहोनाव फाहामथाय लानो गोनां जादों। बिटिसि ओनसोलाव बर'नि गेजेराव एपीएससि आनजादाव सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। अदालगुरि जिल्लानि थागिबि सानजारां बसुमतारिया वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय एसिस्टेन्ट इन्जिनियार सिभिल मासिनि थाखाय एपीएससिजों खुंजानाय आनजादाव उथ्रिसार जानो हादों। आनजादनि फिथाइखौ थांनाय एपीएससिनिफ्राय 17 जुन 2026 खालि फोसावनाय जादोंमोन आरो बे फोसावनाय फिथाइ बादियै बर'नि नायल' सासेल' बर'नि फिसाया जाफुंसार जानो हादों। मैया हादोरनाङारि योगा सान फालिदों। नड्रे डेम एकाडेमि एनटीपीसी सालाकाटिया मैया हादोरनाङारि योगा सान फालिदों। फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा ज' जानानै बे फोरबोखौ फालियो आरो गोग्गो जिउ खुंनायनि गोनांथिखौ बांहोनो थाखाय ज' जायो। बे हाबाफारिया योगा साननि गोनांथिखौ सुंद' सिनायथि होनानै जागायो आरो योगा फोरोंगिरिफोरनि दैदेननायाव फरायसा आरो फोरोंगिरिफ्रा गोसो होसारनानै आरो आब्रुथिजों बायदि रोखोमनि योगा सान आरो हां लानायनि एक्सारसाइज खालामो। योगा फोरोंगिरिया योगानि मुलाम्फानि सायाव मोनसे फोरमायथियारि खौरांबो फोसावो, जेराव बेखौ फोरमायनाय जादों दि माबोरै सरासनस्रा सर' खालामनाया देहायारि फिटनेस, गोसोआरि सोलायथाय आरो गोसोआरि समानथिखौ साबसिन खालामो। फरायसाफोरखौ मोनसे सावस्रिनां आरो गोजोन जिउनि थाखाय योगाखौ गावसोरनि सानफ्रोमबोनि मावखान्थिनि बाहागो खालामनो थुलुंगा होयो। पीएम किसान बिथांखिनि गासै मुलाम्फागिरिफ्रा 23थि किस्तिनि रांखौ मैया मोननो हाबाय। बेखौ नोजोर बोनानै आबाद बिथिंखौ जौगासार होनांगौनि नोजोरजों मैया धेमाजि जिल्लानि केबिके अफिसाव आबादारिनि सायाव सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि भारतीय जनता पार्टी एबा बीजेपी सोनाब जनाय मण्डल कृषक मोर्चा आरो किसान मोर्चा धेमाजि जिल्ला समितिनि हेफाजाबाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ आसाम सोरखारनि कृषि बिफान आरो कृषि बिगियान केन्द्र केबिके सिमन सापुरियाबो गोख्रोङै हेफाजाब होयो। आथिखालाव मेडिसिन बाहायनानै आबाद मावनायनि जाउनाव मानसिफोरनि सावस्रियाव गाज्रि गोहोम गोग्लैदों। बेखायनो आबादारिफोरखौ मिथिंगायारि आबाद नेचारेल एन्ड अर्गेनिक फार्मिं मावनायनि सायाव सांग्रांथि खालामनो थाखाय बे जथुम्माखौ खुंनाय जादों होनना फोरमायदों। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन जनाय बिधानसभा बियाबनि एमएलए भुबन पेगुआ आरो गासै धेमाजि जिल्लानि बीजेपी दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोयो। फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव गोदान आफादनि जोनोम जादोंमोन। जों मिथिगौ बिटिसिजों लोगोसे आसामनि गं 20 जिल्लानि गासैबो बारग' एनडिबिफोरखौ लानानै
जाय बिथांमोना BPF खौ मदद होदों बिथांमोन गासैखौबो लानानै बारग' NDB-फोरनि फिन गोदानै इउनियन अफ Ex-NDB मुंनि आफादखौ थांनाय बावैसो दान सिगाङाव दानाय जादोंमोन। बे गोदानै दाजानाय आफादनि बिबान सायख'नाय बेलायाव बिनायजाबखौ आफादगिरि आरो आवगाय बिथांखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै बारग' NDB-फोरनि इउनियन अफ Ex-NDB आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। मख'जाथावदि आफाद दानायनि सिगां इउनियन अफ Ex-NDB-नि गुबै थांखिखौ फोरमायनानै होदोंमोन आफादगिरि बिनायजाब बिथाङा, जेराव बिथाङा गोदानै दाजानाय आफादनि बागै ओरैबायदि फोरमायनानै होदोंमोन दि जोंनि जेसेबांखि हाथियार लाग्रा आफाद NDB दंमोन गासैबो दिनैनि दिनाव पार्टीखौ डिसमिस खालामनायनि उनाव Ex-NDB हिसाबै दङ आरो बिथांमोनखौ लाफानानै जाखिनि जेंना जेंसि दङ बेफोर जेंनाफोरखौ सोरखारजों गोरोबनानै माबोरै मावफुंलांनो हागोन बेनि थाखाय जों बे आफादखौ सोरजिनाय जादों होननानै फोरमायथिनानै होदोंमोन। आरो बे आफादा अरायसम सोरखारजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन। खुंथाय सोरखाराव थानाय हानजाजों अरायबो गोरोबनानै खामानि मावलांबाय थागोन होननानै बुंदोंमोन। आरो जोंनि NDB-नि केसफोर दं, दिनैसिमबो माखासे केसआ बोखार जायाखै। बेनि अनगायैबो जायफोर Ex-NDB-फोरा जेलनिफ्राय उदां जानानै फैनो हादोंमोन आरो आफादा जोबनानै थांखांनायनि उनावबो बिथांमोननि केसआ दासिमबो फैनायाव एबा बिथांमोननि केसआ दासिमबो सोलिगासिनो दङ आरो माब्लाबा बेबादिनो जेलनिफ्राय वारेन्ट फैनायाव जेलाव थांफिननो गोनां जायो, जोबथेसालियाव हाजिर जाहैनो गोनां जायो। नाथाय दिनैनि दिनाव जायफोरा CBI केस एबा NIA केसजों एक्टिभ जानानै दङ बिथांमोननि केसआ जाहाथे आबुङै बोखार जायो, बेफोर थांखिखौ लानानै बे हान्जाखौ दानाय जादों। जाहाथे सरकारा कर्टजों सावरायनानै गासैबो केसफोरखौ फोजोबो आरो बोखार जायो। बेफोर बाथ्राफोरानो इउनियन अफ Ex-NDB-नि थांखि होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदोंमोन आफादगिरि बिनायजाब बिथाङा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय 2026 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसा फरायसुलिफोरा मोन्नैसो साबजेक्टआव फेल जानायनि जाहोनाव गिबि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हायाखैमोन, जानो हागौ बेसोर लाइमोनफ्रा फिन कम्पार्टमेन्टेल आनजाद होफिननानै गावसोरनि आनजादनि फिथाइखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन। गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बे समाव बिथांमोननि थाखाय गोजोनथाव बाथ्रा दि बोहैथि दाननि फैगौ 23 जुन खालाराव कम्पार्टमेन्टेल रिजाल्टनि एबा आनजादनि रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन, जेराव बावैसो सिगाङाव रोखायै गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव फोसावनानै होदों सोलोंथाइ मन्त्रि डक्टर अनुज पेगुआ। बेनिखायनो बयनिसिमबो बेस्ट उइजेस जायफोरा आनजादखौ होदोंमोन बिथांमोना जाहाथे बे बारनि आनजादखौ मोजाङै आरो गोरलैयै उथ्रिसार जानो हायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय गसाइगाव सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो सासे आबादारिनि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि 1 नं जारागुरि गामिनि रिपेन्द्र नार्जारिया फोथाराव हाल एवबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला फुंनि 5 रिंगासो समाव दुब्लियाव माइ गायनो हाल एवबाय थादोंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावनायाव आबादारि रिपेन्द्र नार्जारिया जायगायावनो थैयो। बिथांजों लोगोसे मासे मोसौआबो सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो थैदों होनना मिथिनो मोन्दों। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो बे बोसोरनि खुंजानो गोनां अम्बुबासि मेलाया 22 जुन खालारनिफ्राय जागायगोन। बे मेलाखौ बिथा खालामनानै गोबां साधुफोरा गाहाय थावनियाव सफैबाय। मख'जाथावदि नीलाचल हाजोनि मा कामाख्या धामसिम सफैबाय गोबांथार देश बिदेशनि साधु सन्यासिफोरा। लोगोसे बे अम्बुबासि मेलायाव गोबां दावबायारिफ्राबो मेलाखौ नायनो थांगोन एबा नायनो फैगोन। मोनसे दुखुनांथाव आरो इनाय जाथाय सोमजिदों कर्नाटक रायजोआव। सासे प्रेगनेन्सि आइजोआ उन्दै खुदिया गथ'खौ जोनोम होनायनि उनाव लोगोआव लांफायालासे बुथारनाय जाथाय। जाय जाथाया कर्नाटक रायजोआव मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो सोमोनांनाय थासारि सोमजिहोदों। जाथायनि बागै पुलिस बिफाना खौरां मोननाय लोगो लोगो कर्नाटकनि मोनसे फ्लेटनिफ्राय सुमन गी मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो थाखाय थानासिम लानानै थाङो। आरो बे समाव रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला मा जाहोनाव बेबायदि खालामदों बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों। चिरां हाग्रा बिफान पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय सा9 मोख्रा सिखाव फालांगिरिजों लोगोसे मा 8 मोख्रा हमदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै
काजलगाव हाग्रा बिफान, सिडली पुलिस थानानि पुलिस बिफान आरो गुवाहाटी STF लोगोसे रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावफारियाफोरनि जथायै गोख्रों सिग्रोमनायाव सा9 गेदेर सिखाव हानजा मोख्रा गुफुर थामहिनबा गल्डेन लांगुर फालांगियारिफोरखौ खानो हायो आरो लोगोसे मा9 गल्डेन लांगुरफोरखौबो बोखांनो मोननाय जादों। हमजानाय सिखाव फालांगिरिफोरखौ बांलादेशनि सासे, बेंगलनि साबा आरो चिरां जिल्लानि बेंटल औगुरिनि साथाम होननानै मिथिनो मोननाय जादों। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला सिखावफोरा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिखना जोहोलाव माहारियारि पार्कनि उल्टापानिनिफ्राय मोख्रा गुफुरफोरखौ हमना लाबोदोंमोन होनना फोरमायो। लोगोसे मोननो थाङै सनाथि गाबनि मोख्रा एबा गल्डेन लांगुरफोरखौ हमना खावना लांनाय दायनिगिरिफोरनि हेंथायै गसर थिसननाय जादों होनना फोरमायो DFO कुंजन बसुमतारिया। क'क्राझाराव राभा दिबस फालिदों। BTCनि एसेम्बलि लांगोनायाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै राभा दिबस फालिदों। BTC सोरखारा हाबाफारि बादियै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंना बिबारजों मान बाउग्रोयो। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बे हाबाफारियावनो बाहागो लायो। EM देरहासार बसुमतारी, लोमस्राव दैमारि, BTCनि गुबुन गुबुन बिबाननि साख्रिआवलाफोराबो बाहागो लायो। दालालनि खैसाराव गोग्लैना गासैखौबो खोमाना लाना थैनायखौ बोजबना लाबाय उदालगुरि जिल्ला रौतानि रमेश देखा मुंनि आबादारिया। दालालनि खैसाराव गोग्लैना साख्रिनि मुङाव दोन होनानै गासैखौबो खोमाना लाना मानसिक साबखौ सैस'नो हायैयाव कार्डिअ' एरेस्टजों GMCHआव थैनायखौ बोजबना लाबाय रमेश देखा मुंनि सासे आबादारिया। रायजोनि सासे गोहोगोरा मन्त्रि पीयूष हाजरिकानि खाथिनि सोमोन्दो गोनां फोरमायना साथाम दालाल रहिमुद्दिन आहमेद आली, करबान आलीया रां लादोंमोन रमेन देकानिफ्राय। खनसे खननै नङा खनथाम रां लादोंमोन। ससियेल वेलफेयार बिफानाव 4 ग्रेडनि साख्रि होगोन होनना लाख रां लादोंमोन। फिसाजोआ बुंनाय बादिब्ला दालालफ्रा गोबां बार रां बिनानै मानसिक साब होदोंमोन। दालालफोरा रमेश देकानिफ्राय 5 निफ्राय 6 लाख रां लादोंमोन। रांखौ होनो आबाद थिलिनि हाखौबो फानदोंमोन। थांनाय 2 बोसोर सिगां रमेश देकाया केस होनायाव दायनिगिरिफ्रा खाजाना जेलावबो थानांदोंमोन। रमेश देकाया लानाय दाहारखौ सुख'नो हायैयाव मानसिक साबाव गोग्लैना कार्डिअ' एरेस्टजों जिउ खोमानांगौ जायो। रां लानाय साथाम दालालनि सायाव आयेननि राहा लानो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।